Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाख्लै बङाइगावआवहाय आङो फट'शुट खालामनो आरो लोगोसे लोगोनि बार्थडे पार्टि जानो थांनायावहाय आंनि आरो सासेबाव लोगोआ जि गोथाव गोथाव संनानै जाहोबाय आरोना आंनो स' बेखौनो आङो शेयार खालामनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय आं बोरैथो शेयार खालामालासिनो थानो एसेबां गोथाव संनानै जाहोबाय बिलोगोआ आंना स' बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो लोगोसे आंनि एज इउजुअल जेरैबायदि आं दैलि ब्लग होयो बिदिनोसै आंना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गुड मर्निं गाइस नै जोंना दाउजों जोगोनार संलायबाय दिनैबो ओमफ्राय नैबेथिं दाउ भाजि ओंखाम जि उखैबायलै आयै थैनोसै ओंखाम उखैनाया बिलाथि हानानै दे जलदि जलदि सोरो मबेखौ संदों बेखौ रजेया संदों दे नों बाथोनखौ दे नानि दे जागोन दे आयै जि गोथाव नुबायलै इसर नोंथांमोना जानो लुगैनांला गाइस नै संनाया मोनबाय आरोना ओमफ्राय आंनो जानो होफैबाय ओमफ्राय आं मोखांखौनो सुवाखै सिखारनानैल' दङ नै मानो देखायबावनो आंना जोगोनारजों दाउजों आं बिराद गोथाव मोनोलै गाइस जोगोनारखौ नानिया गोथाव ना माखाय मोनहांबाय नोंनो फोरोंबाय दे आंनो थाफा थाफा जानानै आयौ आं देलायाखै आंखौ देलायाबा जि गाज्रि जानाया होनबाबो ओंखामजोंसो जाबाय आं ओइ मार गोथावखालै थेंक इउ सना संनानै जाहोनायनि गोथाव आं दाहाय दिन्थिगोन दे संग्राखौ बेसे फैयो होमबालाय बिथिं माथो जों माने दासो सिखारदों ना गाइस आयै आंखौ बोरै नुदों ओइ नानि नायनाया आं खामानि नामा बैयाव नायनानै मबाइलाव फेसबुकनिफ्राय आं बिराद साइज होनदों नोंखौ बाराद्राय बुंनो होआखै नुवाना रियेल बुस्थुखौसो बुंनो होदो दा आरो मोथाङाव साइज नुनो आं नुनायखौसो नुनाय होदो दा मबाइलावसो मादिबा हाजो रेव नुदों मोथाङावथ' साइजसो Who cares? नै इदिसो एवनांगौ बोरैबा थाव जोगो जोगो होनानै एवनानै जाहोबाय दे बोरैबालै माथो होनबावनो फिसाजो नालाय बिमाफोरानो रोङाबा आरो फिसाजोनिफ्रायलाय बोरैथो नै ना लकेल गाइस जि मोजां ना बाथोन देनो मोजां बिराद मोजांलै थावजों एवनानै ओमफ्राय नै बिथिंबो मोनसिगोन दे जलदि जलदि सुथाबलै दाउ बेदरखौबो होफैलायबाय जासुलि होननानै नै गाइस आरो होफैबावलायबायलै दाउ बेदर जालायनोसै आंखौ जाग्रा नुखायोना संख्रिखौ बारा होनाङामोन गोथाव नोंबो जा ससे गोथाव संख्रिया होनांला संख्रिया हले नांखाबाय गाइस आं बावदोंसो नै बेनो आरोना आंना बिलोगोआ जि गोथाव गोथाव संनानै जाहोयो आरो जि गोथाव गोथाव संनो रोङो मालायसो बिराद मालाय गोथाव गोथाव संनो रोंथारोहाय बिराद गोरोंथार मालायसो नै गाइस जोङो दायो गासैबो न'आव थांगासिनो आरोना नानि आं आनै टेक्ला ओमफ्राय लावदुम गासैबो जोङो थांगासिनो दा न'आवहाय जि बुरजा नायनाय बादामा बादाम बानायसोदो गरम गैया गरम साइकेल गैया बेसेनो दामा 50 rupiah. Hah, oleh? एकदम खादा नाला बोरै खामला एवनो होलै गरम दे गोथांसो गोथांखौनो जाहोदों आं गोथांखौ जायालै हरायाव फैसाबो मोनामो गोथाङा मोनामो आधा किलो गरम बिदि ना गोथांखौनो जाहोदों no दा बादामखौ जानोसै गोथाव नंगौना नङा
गोथाव मोनदों खिन्थु आं इउपि निनो उत्तर प्रदेशनि गाइस गोथाव बेखौ पेकेट खालामखायो मालाय आरामनो मैया दाख्लैसो मोनसे भिडिअ नुदोंमोनलै आङो क्रिम बन फानो आरो माबा क्रिम बनखौ सोला पेकिं खालामदों इमान पापि मानसि थायो आरो हे ड्राइभारनि खाथियाव जनायाबो धेमालि नङालै एकदम बादाम जिरि होबाय थानांगौ गाइस दा इखौ आं माहा लागोन बेयाव दोनसै होमबा दे माथो इयाव गेसाव नङालै बोरैबा मोजां गोथाव न' खागोदान खोमा बोरै जायोबा इसनिया दंफांफोरा नै जि मोजां टेस्टि मोजां खिन्थु गेसाव गैया माराबा गेसाव गैया मोनसेबो गेसाव मोनाखै आं है जाजोबनो होनबाबो हागोन ना संख्रियाबो गोथाव गावासो बिजिरना जागासिनो जाबाय ओरैनो गोथाव मोनाखै नामा गोथाव ना UP Bihar dengan Uttar Pradesh. मा जादों नै घुगुनिजों पक'रि जोंनिया इयाव लोखि फुजा जादों इयावहा नोंलाय नों जाया दुटा पियाज बेसे দিব रे नों पक'रिखौ नेटबि दे पापड़ আছে যদি पापड़ दे गाइस मोनफैबाय न'हा बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैबायलै आइयो जाहानि गेट बोरायखौ नुफैबाय दिनैसो माबायदि मोनखो जाना फैनानै बुरसालाय खोमसि वा जा बिमाना सोलिले So guys, नै दायो न'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय जोंहा मामाया दायो संख्रि साहा फुदुंनानै दोनदों आरोना संख्रि सादों दहाय जिलापि बायनानै लाबोबायना जों फुजायाव हाबदोंमोन फुजायाव माने फुजानि लामायाव आरोना स' बे जिलापिजों ओमफ्राय संख्रि साहाजों लोंहैनोसै आरोना स' थुदो खोमसिसिनो जा बिमा बिराद खुसिलै गाइस बिमा थाबा बिफा थाबा बिराद मोजां आरोना आरो बिबाजै थाबाथ' बांसिन मोजां माव आरामसे मोनजायोना मा साहा फुदुंखांबाय नै फैलाय खोमसिसिसो नै जा बिमाया हेल' दै गुदुंसोना होबाय आं गाबोन दा लोंनो हराव माखो बोलो बोलो लक्ष्मी माता नै जिलापि दे नामखौबो आं नामखौ बेलेग होब्रा बेखौ होनाङा लेथ्रा नाम दोनबायबा नामखौनो लाजिसैनोलै आनैनि नामा मोनसेया मामोनलाय मोनसेना इनिफ्राय मोनसेया सानु मोनसेया सानु ओमफ्राय मोनसेया नै मोनसेया इयो मा दे डाइनिं है डाइनिं नङालै थबसि थबसि नङा आं सोंबाय आरोना जोंहानि आफानि पासबुकआव मा मोनना मोननाय नुवाखै नोङो गोदोनि बोराय नुवाखै आङो मोजां नै आं सोंबाय आरो आनै नोंनि नामा मा नाम आं लाजिले नामखौ बुंनो रोंबाय आं सोंजोबासै ओमफ्राय मा नाम ओमफ्राय बिदि देग्राया नंमोन मा देग्रा आंखौ मानसिफ्रा लोगोफ्रा होनगासिनो
भिडिअ मानो ओंखाराखै नोंखौ नायगौबा आं एकदम माबा साबस्क्राइब माबा होबाय थायो नायनो लुगैथारबायनो मबाइलाव एकदम भिडिअ जालांगासिनो आं सिरि फैदो दे जा दुब्लियाव उन्दुदो आयै सना दुलबि टुकुलु माइनाव सिरि मोनलायलायदो गाइस दुब्लियाव उन्दुना थानायखाय सना सना बोरैबा सिमां नुगासिनो खोमालै बुं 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 सरि दे आबा उन्दुदे सना नुगुलु बु बु बु